BKWAC नङा होमबा बिनि CM सोर BKWAC नि चिफआ मिहिनीश्वर सारानो तो जाय हक आं दिनैहाय मोनसे भिडिअ दहाय दामदोंमोन साराय सारिथा बे समावहाय तो बिनि टपिकखौनो लानानै आं ससे लाबोनो नागिरदों दिनै गवालपारा जिल्लानि फरायसा आफादफ्रा दिनै मानो माखासे बाथ्राखौ दिनै बुंनो गोनां जादों सोमावसारफिनगोन नांगौ जायोब्ला बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंफिननो गोनां जादों जोंनि BKWAC आवहाय कामरुप डिस्ट्रिक्ट आरो गवालपारा ना बिनि जेसेबां बर' मैखोमफोर दङ बेफोरखौ BKWAC आव सोनायनि बाथ्रामोन नाथाय दिनै गवालपारा जिल्ला आरो कामरुपआ मानो दिनैहाय मोनसे नटिफिकेशनाव मानो ओंखारनाय जायासै मा जाहोननि थाखाय जोंनि पिस एकर्ड आरो जोंनि माबाया बेनोमोन नामा सार आं बेवहाय बुंनो थांगोन आं BKWAC नि चिफ सार मिहिनीश्वराबो बेवहाय एसे मोजां गोसो होना नायफिननाया मोजां आं सनमान होयो सार मिहिनीश्वरनि जाखिनि बाथ्रा बुंनाय सार मिहिनीश्वरा जेसेबां स्टेटमेन्ट होआ मानो आंबो दामो आं नायो खोनासंजोबो बिनि मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ आं गोसो होनानै खोनासङो बयनिख्रुइबो साबसिन गोसो होनानै आरोबाव नायफिनबावनांगौमोन जोंनि BTR नि सोर CM बिथाङाथ' बर'नि सासे आन्दलनकारि बिथाङाथ' दिनैहाय सासे बै समाव बर' हारिनि गांनाय उखैनायनि बाथ्रा गोबांनो समावनो बुङोमोन दिनै गवालपारा जिल्लाया दिनै फरायसा आफादफ्रा मानो दिनैहाय जों BKWAC निफ्राय मानो जोंफोरनिखौ नामा मानो लिस्टआव हाबासै बाथ्राया मा खारननि थाखाय गोबां बाथ्रा बुंदों जों नैबे मिहिनीश्वर सारखौ बुंबावदों मिहिनीश्वर माबानि BKWAC नि मिहिनीश्वर साराल'नो सोमावसाराखै जोंबो सोमावसारदों बिथाङा जेसेबांखि बर'नि थैजों जोनोम मोना मानो जोंबो बै बर'नि थैजोंनो जोनोम मोनबोदों बेखिनि बाथ्रा गोबां बाथ्रा बुंदों दै बेखौ एसे मोजां स्टाडि खालामनानै नाय सोरबाया साननानै नाय आंनि बाथ्रा बुंनायाव कमेन्ट दा लिर ओमफ्राय बे सुबुंनि बाथ्रा बुंनायाव कमेन्टखौ लिरबानो जाबाय तो दिनै गवालपारा जिल्लानिफ्राय माखासे भिडिअ फुटेजबो फैदों बेफोर जुदि BKWAC आव जुदि हाबाब्ला जों आरोबाव BKWAC आव हाबनो थाखाय बा मुंखौ गामिखौ बा एरियाखौ जेसेबां बर'नि एरिया दङ ना मेजरिटि बर' दङ बेफोरखौ BKWAC आव सोनायनि बाथ्रामोन खिन्थु दिनैहाय गवालपाराया दिनै मा हिसाबाव बिदि थालांनो गोनां जाखो ना बिसोरनि दिनै सोमावसारनाय जेबो कन्ट्रिबिउसन गैयामोन नामा कन्ट्रिबिउसन थानाय थायैजों जेबो खोथा गैया जि जायगायाव बर' मेजरिटि दं जि जायगायाव ट्राइबेल जनगोष्ठी बा राभा जनगोष्ठीया बारा दं बेफोरो हाबलांजोबनांगौ जोंनि कयेकटा गामिया कामरुपआवबो गोबां बर' मेजरिटि दं बेफोरबो BKWAC आव हाबाखै दिनै मुङानो दिनै हाबबावाखै साननो गोनां तो जों एसे दान्दिसे नायनानै लानि दिनै गवालपारा जिल्लानि फरायसा आफादफ्रा दिनैहाय आं भिडिअखौ फुटेज होनो थाङा बैसोरनि भिडिअ बिथांमोननि फरायसा आफादनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट लिरनो हागोन आरो रासिन गोसोखांनांगौआ सिन्था खालामनो गोनाङा जोंनि नैबे बिथां प्रमद बर' बिथाङानो BTR नि CM बिथाङा रासिन साननो गोनां खारन बिथाङानोथ' दिनै बर' हारिनि गोबां कन्ट्रिबिउसन गोनां जोंफोरथ' दे बै समावहाय जानला मानला हाबहैबाय माबाय नङा होमबा यानो जाया मानो गोबां बाथ्रा बुंबाय गोलाव बाथ्रा बुंबाय नैबे फरायसा आफादनि स्टेटमेन्टआवहाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरना हरनोखौ दाबाव नायलांनि दान्दिसे आसामाव रायजो जानाय सिक्सिडल काउन्सिलनि बायजोआव बर' फिसाफोरनि थाखाय जि मोनसे अट'नमास काउन्सिलनि बेबस्था बे बेबस्थाखौ जों मोननो हादोंमोन आरो बे लेखायैनो आसाम सरकारा 5.1 एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामबाय जों बेहाय गोजोननाय मोन्दों जोङो सरकारखौ धन्यबाद होदों नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बे बावैसो सिगां जि जोंनि इन्टारिम काउन्सिला बा जोंनि WPT नि मिनिस्टार बिथां रनज पेगुआ जि मोनसे षड़यन्त्रमूलक भावे जोंनि खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लायाव रायजो जानाय बर' फिसाफोरखौ आलाय सिलाय खालामनो नागिरनाय जोंखौ एंगारनानै बिथांमोना जि भिलेज नटिफिकेसन होनो नागिरनाय जि समस्ति दानो नागिरनाय जि इलेक्सन खुंनो नागिरनाय जों बेखौ दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों जों गोख्रों रावै जों सोंखारिदों
सोंख्रायनायनि जग्य बिथांमोना जों बिथांमोनखौ सानदोंमोन मिहिनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथां रुमि नार्जारि मानगोनां बिथांमोनखौ जों सानदोंमोन जों बयबो बर' जों बयबो खौसेयैनो सोमावसारदों बर'नि थाखाय सोरबा बे मिहिनेश्वर बसुमतारी सोरबा रुमि नार्जारि बिथांमोनाल' बर'नि थाखाय सोमावसाराखै बर'नि थैया जोंनावबो दङ बिथांमोना जुदि बर' बिमानि थैजों जोनोम मोनदोंब्ला खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लायाव रायजो जानाय बर' फिसाफोराबो बर' बिमानि थैजों जोनोम मोनदों गतिके जों बेखौ मालाबाबो गनायनो लानो हाया आरो बिथांमोना बेखौ साननो नाङा जे खोला कामरुप जिल्ला आरो गवालपारा जिल्लानि बर' फिसाफोरखौ नागारनानै जों इन्टारिम जोङो BKWC दागोन जों जुग जुग ग्रोम ग्रोम रायजो जागोन बिथांमोना बिदि सिमां नुदोंब्ला बे सिमाङा मालाबाबो जाफुंनाय नङा दिनै जों खौरांनि गेजेरजों सोंखारदों बिथांमोना बिथांमोननि डिसिसनखौ दानो बोखारनानै दा मानो होनोबा बर'आ जुदि थांनानै थानांगौब्ला जयैनो थांनानै थागोन थैनांगौबा जों जयैनो थैगोन जों बिथांमोनखौ दिनैनि खौरांनि गेजेरजों गोख्रोङै सोंखारदों आरो बिथांमोनखौ जि डिसिसन लानाय बे डिसिसनखौ दानो बोखांफिननांगौ होननानै जों खौरांनि गेजेरजों दाबि दैखांदों गोजोन्थों